खुलुमबाय बड'लेण्ड साप्तिखौ बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ बर'नि थामथि गोरोबथा बिटिआर गोजोन गोरोबथाया 4 बोसोर आबुं जानो थाखाय गेजेराव माखासे सानल'सै। बिटिआर गोजोन गोरोबथानि माखासे दफाफोरा मावफुंजाबायब्लाबो दासिमबो आबुङै मावफुंजाजोबाखै। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथाया 4 बोसोर जानोसैब्लाबो दासिमबो बिटिआर गोरोबथानि सासे सागानगिरि एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि बिर जोहोलाव रन्जन दैमारिया दासिमबो उदां अख्राङाव फैयाखै। बिर जोहोलाव रन्जन दैमारिजों लोगोसे बारग' एनडिपिनि दैदेनगिरि केडारफोराबो दासिमबो उदां जायाखै। बिथांमोननि उदां जानायखौ बर' हारिया नेबाय दं। आसाम अरुणाचल सिमनायाव थानाय राजकर आउटपस्टनि पुलिसनि गारि सालायग्रा ड्राइभारा जौ लोंनानै गारि सालायनानै सासे सुबुंखौ सौख्लायनानै जिउ खोमानायनि ओनसोलनि रायजो राजाफोरा राजकर टाउनसिम खुद्रिसारहैदों। मख'नो गोनांदि थांनाय 23 जानुवारियाव बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि बरपुखुरी फरायसालि खाथियाव राजकर आउटपस्टनि पुलिस गारि सालायग्रा ड्राइभारा जौ लोंना गारि सालायनानै साइकेलजों थांबाय थानाय सासे बैसो जानाय सुबुंखौ सौख्लायना गालांनानै गावहा खारखोमायो। बिटिआर सरकारा मुंख्लं नखरनो खोथा होनाय बादियै गोबां मुंख्लं नखरनो अनसुंथाइ गथायगोन। फैगौ 27 जानुवारि एबा बिटिआर गोजोन गोरोबथानि 4 बोसोर आबुं जानाय सानखालि बिटिआर सरकारा मुंख्लं नखरनो क'क्राझार नोगोरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव गं 200 मुंख्लं नखरनो बेलासिनि 1 रिंगायाव अनसुंथाइ गथायगोन। जाय मुंख्लं नखरा बे अनसुंथाइखौ मोनगोन बेनि फारिलाइखौ बिटिआर सरकारा फोसावनानै होदों। चिरां जिल्लानि बेंटलाव बारग' एनडिपिनि जेंनाफोरखौ लानानै बारग' एनडिपिफोरनि खौरांगिरि मेल। माखासे रिहेबिलिटेसनखौ दिनैसिम मोनफुंजोबाखै। रिहेबिलिटेसनखौ होनो होनबाय थायो नाथाय दिनैसिम होफुङाखै। रिहेबिलिटेसन मोननांगौ बारग' एनडिपि गोबां दङ। बेजों लोगोसे केसखौ विथड्र खालामनानै होआखै। दिनै केस गानांगौनि थाखाय सासे सानैया थाइसे थाइनै बियोब्ला बिसोरनिफ्राय मोनखाया। एनडिपिखौ फुथुला खालामदों। जों एनडिपि हिसाबै फुथुला जाबाय नाथाय गावसोर दखानदार जाबाय। दखानदारासो फुथुलाखौ फानगोन। फुथुलाखौ फाननाय हिसाबै सोर बायगोन? फुथुलाखौ सासे गथ' गोरलैजों गेलेहोनो थाखायसो बायो। एसेबां गिदिर मोनसे संगठन एनडिपि आफादखौ थगायनानै गोरोबथा खालामहोनानै एनडिपिखौ गथ' गेलेनाय फुथुलाजों रुजुनानै लानाया बिराद गोरोन्थि। जोंनि गुबै थांखिया बिटिआर नङामोन बड'लेण्डसोमोन। बर' हारि हिसाबै बयबो थांनानै थालांनांगौनि थाखायसो जों नांदोंमोन। बे नंखाय बिटिआरनि थाखाय जोंखौ हमजा होनानै हा-हु फानहोनाङामोन। जुदि सान्थि सुक्तिया जामारबायब्ला जोंखौ गोजोनै दोननो रोंनांगोन। बिटिआर गोरोबथा जानायनि उनावबो दिनैसिम जों कर्ट गानांगौ होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।